Good morning everyone. Angni jdborofamily YouTube channelaव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बराय हरबाय. नोंथांमोनहा आंनि दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आङो आसा खालामबाय. फैदो बिदिबा आंजों लोगोसे भिडिअखौ नायलांनोसै. दिनैनि भिडिअआ जाहैगोन. मा सना नोंबो खाथियाव दं माथो ओरैनावलाय? नै दिनै अखा हागासिनो दङ. ओमफ्राय बेखायनो मा मावगोन मा मावा दा खामानि फिसा मोनसे ओंखारदों आरोना. खामानिया जाहैबाय नै ओरैजा नायदो नोंथांमोना नैबे आरोना नैबे जाहैबाय नै बे जाहैबाय गान्दु कभार आरोखि मेसिना जोंना माबा आरोखि ना मा होनो बेखौ इलेक्ट्रिकनि आरोना मेसिना नैबे जोंनिया जि सुग्राया नै बे आरोना उषानि नै उषा कम्पानिनि ओमफ्राय दा बेखौ सुनो नागिरदों आरोखि गान्दु गथानि कभार सुनो नागिरदों गान्दुआथ' दंखायो ओमफ्राय दा कभार गोदान फ्लिपकार्टनिफ्राय मांगायनायमोन नै बेखौनो होनो नागिरदों नायलांबाय थादो बिदिबा लोगोफोर आङो सुगोरनोसै गावदां ओइ खुन्दुंखौ लाबोलाय एसे सुनो गान्दुखौबा दा गोदान मोननायाव उन्दुगोन बियो दा जिनिस बिनायखौबा होफैनो बादों बिमा बिमा हा ओरै लाबोदोलै माबोरै एसेबो हेल्प खालामथाराब्रा बेलाय है मालायफोरनालाय माथो हिनजावफ्रा खाथियाव थाफाना आदा दे एसे मोजां माव होनना बुंलायो नोंहालाय माथो एसेबो हौवाजों हेफाजाबखौनो होआलै गावदां मालि गान्दुखौबा दा सुखांबा बा बेना आंनिसो गोदान खबारा होनलायबावगोन नैयाव मेसिनखौल' जगायना होफैबाय आरो नै मेसिना खमसे खमथ' मेसिनखौ होबाबो मानसिया बेसे खाथियाव थाफानांगौ ना बुस्थुखौ बोरै सुगोन बोरै मागोन एसे खोन्थानांगौ नङा होमबा रायजोफोर नै बेखौनो सुनो नागिरदों आरोखि खबारा मोनब्रै नालाय ओमफ्राय दा नैबे मोनब्रै हानानै लाखाबाय आरो आंखि गथानो बे मोनसे ओमफ्राय नै ओरैबो नैखौ हानानै रेडि खालायखाबाय आरोखि नै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै ओमफ्राय दा सुथेनोसै आरोखि नायलांबाय थादो लोगोफोर सुथेखांनानै दा देखायनोसै आङो ओरै फैदोलै बिमा हा माबोरै एसेबो हेल्प होथाराब्रा दा बाराबा नोंखौ नैबे खेमसिजोंसो एसे हाख्लाबहैगोन आङो र' एसे बिमाखौ नायना फैनां हेल्प होफैनो थिनबाबो होफैया माथो मा मावदों बियो नायनो र' नायलांबाय थालाय रायजोफोर ओइ मा मावबाय थादों नोंलाय बा बेयावसो हाबसोना दं मानसिया मा ओंख्रि संदों नासो ओमफ्राय नाजों माजों संदों हो बेखायनोथ' लेंहरबाबो फैया संगासिनोसो आरो मानसिया बेलाय मा थारुनजों थाइखा संदों जाहैदों आरोखि ना ना फांखासबावसो जानोसो लुगैलायलांबाय माथो ना फांखासखौलाय मोनखानाय नङा इयो एवथुमनासो दोनदां ओमफ्राय नै मोजां सम मुला मैद्रु ए मुला फाजा बियाव गथ'फोर जाया सानल'सो नै ना फांखासा नाखौ एसे एवथुमनानै दोनदों आरोखि ओमफ्राय थारुनजों संगोन जाहैदों थारुनजों होबाय ओमफ्य थाइखा होबावदों नै एसे गोखैस्रो जानायनि नै इयावनो उदै दुयो जोंहा थारुन जाबा ओंखायनो बे बिमा मोजां गोथार जानांगौलै गोथावथार जागोन ना आंबो बोराया जानो हाया थारुन गोजाबा थाइखा होदेरनांगौ उदै दुयो मा उदै दुबायबायनोसै नोंहासो दुयो दा बेखायनोथ' थाइखा होदेरबाय नाजों गोथाव मोनोलै बिमा जादो दा फन गोदोलायनो आं संनाया नै टाइमाबो जालायबाय फिसालाखौ लायनांसिगोन बेबो मोनसे डिउटि नोंहाथ' आजादि न'आव थानांगौबावो गयो हिनजावफोरनि खामानिखौनो नुदों नोंसिना मा टाइम बा टाइम मोनजानांगौल'सो हाब ओंखामखौथ' मोनजाखानांगोन ना ओंखायनोथ' आं टाइम बा टाइम फोमोननो नाजायो आरो नोंहा आरो जनानै थानाय नुयोबा बोराय आइडिया सौदावलायबाय रायजोफोर बिनि न'आनोलाय बिनि न'आनो सेवफाजोबनाय न'खौलाय आरो माथो होनबावनो सरकारनि न'खौलाय दे होमबा बिमा थाथ'दो दे आं राजाखौ खनसे लानानै फैग्रोनोसै मोनामदों खुदुनासो थांलायगोनलां मैखि सुबा फुङाव मा सिबरना होनो हागौ नंखायबो दा दे गोसोआव दे नायनांगौ एसे साग्लिनोसै होनबालाय साग्लिबाय था दे होमबा बिमा थाथ'दो आङो राजाखौ लाना फैनो थाया आं ओइयाव थांनांगौ नै फिसालाखौ लानानै फैबाय आङो दा बाइकजोंसो लानानै फैबाय नै बाबु दाखाय नै स्कुलाव थांनाया मा लाबोयो सेरलायाबा खेवलाय माबायदि चक्लेटआबो नै देखो चलो चलो मामा बुला रहे जल्दी रायजोफोर ओंखाम जाग्रोनोसै आरो ना ओमफ्राय ओंखाम जाखांनानैसो जिखौ सुनोसै आरो जि सुनो माने गान्दु कभार सुथेरनो नागिरदों आरोखि बाबा आया मा मेसिनाव जिरायखो बाबा
फैदो ओंखाम जागोनसै दा जाखांनानै सुथेगोन फैदो हाबा जागोनसै ओंखाम जागोनसै आरो दा आलासि गैयाना न'नि गोजासो ओंखायनो नै थोरसियावनो लाजोबबाय आरो ना खुरै होलायासै नैबे जाहैबाय फुलकबि आलु फ्रायमोन ओमफ्राय नैबे नाजों ना फांखासजों खारमोन ओमफ्राय नैबे जाहैबाय लाइ भाजा मुला जानोसै आरोखि ना बाबा गोथाव मोनदों हाबा हाब गथ'आ नै नायथारलालै जानाया नोंहालाय ओइ एक्टर जाफैदो हाबा जाया हाब नों ओंखाम लांबावनांगौसो जादो हाबा जादो जाखांनानै दा गेलेबाय था नोंहालाय गोथाव मोनदों गाव संनायखाय ओरैनालाय बिमा सना जा गोथाव संनो रोंखायो आंना सनाया एखे सोरबा खनसे मोनजालांबाथाय माने जानो लुबैबाय थाखायो आरोखि ना गोसोखांबाय थाखायो आरो जानो हाबा जादो जानो लगायनो नागिरदों लाबोबाय आबा लाबोबाय नै ओरैजाय थेंक इउ बेयाव जानो बाराव ओरैजाय नाखौ ओरैजाय लादों ओमफ्राय नैलाय जादो हाबा दे ओंखाम जाग्रोनोसै रायजोफोर ओंखाम जाखांनानै ओमफ्राय दा सुथेनोसै आरोना ओमफ्राय जाबाथाय नोंथांमोननो बयनोबो देखायगोन आङो माबायदि जायो बिमाया जोंना रायलायनो सोलाबलायथारलालै नै जानाया ओरैनो हरलायनोसै नायदो हाबा जादो थाइखाखौ मानि थाखाय होयो बुंदो रायजोफोरनि सिगाङाव दा बेयाव जोंहा थार ओंख्रियाव थाइखा एसे होदेरदों आरो ना सोरबा जानो हायाबा थारमाने थाइखा होबाथाय बेक्टेरिया माबा माबि बिराद मोजां आरोखि ना थाइखाया उदैया जेबो नस्थ' जाया ओमफ्राय गेसबो जाया आरोखि ना थाइखाजों ओमफ्राय मालाबाफोर उदैफोर एसे गन्डगल माथो नोंनो गोदान गानफब खबार नांगौ बेखौनो सुदों आरो सना आंखौ माबा रोङा सानदों नामा नोङो नोंनि एक्टरा सब रोंजोबगौ मिथिबाय खहे खहेसोनाय रायजोफोर इनि गन्थङा नायलाय मोगथाङाव नायबा बिदि खहे नुवा ओमफ्राय फट'आव मानो खहे नुयोथाय नायलाय कमेन्टआव हरदो लोगोफोर बिनि गन्थङा फारसे खायलें नंगौना नङा गाहा नङा होनबाय थायो आयनायाव नायबाबो ओमफ्राय मबाइलाव फट'आव भिडिअ'आव माबा इनि नाय गन्थङाव नायनो खहे मार एलाय ओरै सिदा थालाय ओरैबा सिदा ओमफ्राय नों ओरै जाबा बोरैबा नुयो नाय ओरै जाथार आंखौ मिनलाय नङालै सिदासो बिदिबा सिदा नुयो ओमफ्राय नों मबाइल हमबाथाय खहे नुयो सिलायबाय था ओइ दा मा नागिरदों हाबा फ्रिजआव मानोथो एफा गुसु गोजां बोथोरावलाय मानोथो जेकेट गानाखै नोंलाय फ्रिजआवसो हाबनो नागिरदों आंथ' दैजों गेलेदों एफा थान्दा दैजोंनो गगा मोनोलै आइ आंथ' दैखौ दोनबाय आइसआव हे मा खालायनो जानो आइसक्रिम बानायनानै जानोनो दानो जाबायनो गावनिया आइसक्रिमा दानो जाबायनो 1 मिनिटबो जायाखै 1 सेकेन्डबो जायाखै नै लोगोफ्रा नोंखौ मा होनहरगोन नाय अबाव गाखोनानै पकेटखौसो फ्रिजआव दोनबावो नायलाय ओइ साया इखौ साया बाबा साया आं जाया गेलेगोन बिराद मोजां रायजोफोर बियो मेसिन आरोना बेखौ लाजोबबाय लोगोफोर न'आव सुनो हायो मानोना दर्जिनाव थांनानै ओरैनो फैसा खरस खालामबाय थानो ने बायनाय जिनाय न'आवनो सुनो हायो गोदानफोरखौबो टाइम मोननानै निजेनो सुनो हायो आरो आंबा नै सुखांबाय माने सुगासिनो दं आरोखि आथिं गानाया बुथ्रुद जायो नै बेयाव लाइन बेयाव ओरै खालामनाय जायो आरो नायना बिराद दसेनो जायो रायजोफोर दहाय खालामनाया जाबाय आरोखि ओमफ्राय दा कभाराव सोनोसै नैबेनोमोन आरोना नै मोननै मोनथाम मोनब्रै आधा घन्टानि गेजेरावनो सुखांजोब्बाय आङो ओमफ्राय नैबे गान्दुखौ सोनायना नायनोसै आरोना चकलेट बायदि नै गान्दुआ एसे देरबावनांगौमोन बेखौ सोनो र' मोनसे बे गान्दु आरोना रायजोफोर नायदो फाग्ला कभारनि सायाव कभार आं इखौनो मोनसुआ नोंना फिसा बाहाब नोंनिया हरलाय नोंखौ फिसा खालामनांगौ नै सोरबाफोर सफा सियारनि माबा बानायनोबा लांफै आंनि हौवाखौ
लाबाय गान्दु मोनसेयाबो नोंनियाबो मोनब्रै सुबाय आरोखि रायजोफोर नै आधा घन्टानि गेजेरावनो गान्दु कभार सुनो हाबाय आं मोनब्रै राउन्ड बेबो नै फुल बायदिलाय मोजां नुदोंना बेखौ फुल बायदिखौ आंनि बानायनायखौ मोजां नुदोंबा लाइक खालामदो लोगोफोर शेयार खालामना हो आरो जायफोर गोदान साबस्क्राइब खालामनानै ला लोगोफोर टाइट बा मोजां नुगोन गान्दुआ टाइट बा मोजां नुगोन कामेरा मोनसे मोननै नै गान्दुआबो आइ गाफ्रुजोबो जाबाय फाग्ला एसे गोरा नांबावगौ रायजोफोर सुखांबाय आरो ना आङो आधा घन्टानि गेजेरावनो कभारखौ सुखांबाय आङो ओमफ्राय सुनानै कभारखौबो सोबाय आरो नै एलाय बिदि रेगे रेगे बिबार बायदि सुदों आरो ना नै आधा घन्टानि गेजेरावनो सुखांजोबबाय आं बेलबेटनि आरो जा समायनाखा नै माबायदि मोनखो बिमा पwidw सिबेलाय सना गावदां ए मोजां नुदों हाब माथो उन्दुबायस' गान्दु गोदानखौ लालायबायानो नामा नों गान्दु गोदाना लादो